तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 19थि बोसोरारि जथुमा बेवहाय थि बुंथिगिरि हिसाबै बाहागो लाफैनानै आं गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो खाफाल गोनां होननानै आं सानगोन। बेवहाय गोबां आलासि लोगो मोन्दों, गाहायै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मुस्रि बिस्वजित दैमारि सार आरो लोगोसे जोंहा तामुलपुर समस्तिनि एमएलए आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर लोगो मोन्दों, धोरोमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोन्दों आरो गोबां रायजो राजा बेवहाय दङ। बिथांमोनजों लोगो मोनलायनानै आरो बेवहाय जिहेतु बर' थुनलाइ आफादा जों मा मावनो लादों, जोंहा मा जेंना दङ, जों बेखौ माबोरैहाय सुस्रांनो हागोन आरो बेवहाय जोंनि रायजो राजाहा मा बिबान दङ, सरकारा मा बिबान दङ, बेफोरनि सायाव माखासे बाथ्राखौ आङो बुंनो मोननानै गोजोननाय मोन्दों। मानोना जेंनाफ्रा जोबनो थाङा, मोनसे जेंना जोबबा गोदान मोनसे जेंना फैयो। दिनै बर' हारिनि राव थुनलाइ, जोंनि हारि, जोंनि सिनायथि, जोंनि थामोनथा, जोंनि सानथौ सानस्रि, बेफोर गासैबो बाथ्राखौ जोङो दिनै साननो गोनां जादों। आरो बेनि गेजेराव देरसिन जेंना जाहैबाय जोंनि बर' बिजोंनि जिनाखि आथिखालनि हालोद, बे देरसिन मोनसे जेंना। तामुलपुराव मा जादों आं बारा मिथिया, नाथाय जों उदालगुरि जोङो बायदि जायगायाव दिनै बर' बिजोंनि जि हालोद जोबोद गिनो गोनां जानानै फैदों, थागोन ना थाया बर' बिजोङा। आरो फारसेथिं जे बे बेलायावनो जोङो नुनो मोनो जे सरकारनि माखासे गोसो, गाहायै आसाम सरकारनि आरो लोगोसे रायजो राजानि जि मोनसे साननाय बा मेन्टेलिटि, बेफोरखौ दिनै जों नुनानै एसे गिनाय मोनो। मानसिफ्रा दिनै बुंनो हमदों जे बर' बिजों फरायब्ला जेबो जाया, जोङो इंराजि गोरों जाया, बे खोथाखौ दिनै जोङो खोनादों। दा बेखायनो जोंहाबो बर' थुनलाइ आफादाबो जों आरो माखासे पलिसि जों लानांगोन जे माबोरैहाय जोङो रायजोफोरनि गोसो गोरबोआव जों मोनसे फोथायनायखौ लाबोनो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन। आरो बेयावनो जोंहा मोनसे थाहैबाय जे 6.3 बिटिआरनि जि गोरोबथा, बेखौबो जोङो बोरैहाय मावफुंनो हायो, बेनि थाखाय जों लुबैदों। जोङो बेनि थाखाय बिटिआर गभर्नमेन्टखौ जों खावलायगोन, आसाम सरकारखौ जोङो खावलायगोन, बोरै हायो जोङो 6.3आ मावफुंजानांगौ, बेखिनिखौ जों हास्थायदों। आसाम सरकारनि पलिसिफ्रा जोंखौ आनजाद नायो। आं मोनसे खोथाखौ आन्दाज मोन्दों आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि गायनायदारि महरै बिबान लानायनिफ्राय जोङो आन्दाज खालामदों मालाबा समाव जोंखौ बिसोरो आनजाद नायो, जोंनि नार्भफोर टेस्ट खालामो जे बर'फ्रा सांग्रां दंना गैया। बेखायनो बिसोर मालाबा समाव जोंनि सायाव बे आनजादखौ नायो आरो बेखौ जोङो जेखौ लाथावथाव बेखौ जों लागोन, नाथाय जायफोर लाथावथाव नङा बेखौ जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। सरकारा जोंखौ जाबसिननानै इम्प'जिसन खालामनानै जोंखौ लाहोनो सानबा जानाय नङा। दिनै बर'फ्रा गोजोननि थाखाय खामानि मावबाय, बिदि होननानै जोंनि सायाव गोसोबायदि जाबसिनगोन पलिसिखौ, बे मालाबाबो जानानै फैया, जों बेखौ गनायो। बेखौ आं दहायनो बुंदों जे जोंहा बानानखान्थिया 64थि बोसोरारि जथुम्मायावनो ओंखारनो हागौ, बेनि थाखाय जोंनि एक्सपार्टफ्रा खामानि मावबाय। जोबोद गोख्रैनो नोंथांमोना बे बिजाबखौ मोननो हासिगौ। आरो बेल' नङा, जोंहा सोदोब आरो बेजों लोगोसे जोंहा डिक्सनारियाबो जोंहा बावैनो जोङो बेखौ देग्लाय नङाब्लाबो फैगोन बोसोर नङाब्लाबो जोङो डिक्सनारिखौबो फुल प्रेजेन्ट डिक्सनारि जों मोननो हागोन, बेखौ आं नोंथांमोननो दिनै मिथिहोबाय। फरायसालि लानायनि थाखाय इतिमধ্যे खामानिखौ मावबाय। दा जोंनिफ्राय बबे फरायसालिया थांगोन बेनि जोङो मोनसे द्राफ्टबो खालामबाय थानाय जादों, जेराव फरायसा दङ, जेराव जेनुइन फरायसालिफोर दङ। गाहायै बर' मिडियामखौ जों बांसिन लांनाय खोथा सिन्था खालामदों। हारसा मिडियामाबो थांगोन, नाथाय बांसिनै बर' मिडियामा थांगोन, मानोना 6.3आ बर'नि थाखायनो, बर' मिडियामनि थाखायनो। अब्लाबो जोङो एसामिस मिडियामखौबो लांफागोन, बे खोथाखौ जोङो साननाय जादों।